Kusugaw गारि गाखोनो फैलायबाय ब्रिज बानायगासिनो नै जोंना पार्टनारफ्रा नै बस सार इबो दा दसे उनाव क'क्राझार मोनलायसिगोन जों क'क्राझार नालायबाय थादो नोंथांमोना बड'लेण्ड एरियाखौ नै भिउआ जोबोद समायना गारि नेदों जों गारि नै लोगोफोर गारि नेदों जों कुसुगावनिफ्राय क'क्राझार थांनो गारि नेगासिनो क'क्राझार फैदोंमोन बड'लेण्डआव बेरायनो लोगोफोर दंफाङा क'क्राझार टाउन बियो लोगोफोर नायलां क'क्राझार टाउन बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांगासिनो जों दा खामानियाव फैनाया बबेबा सोरबा मेगन नोजोराव नांनानै मोनथियो बेयो बड'लेण्ड गेस्ट हाउस क'क्राझार टाउननि दासो बानायगासिनो जों बेरायफैदों बे गेस्ट हाउसआव आलासि दोनथ'नाय जायाखै आरो सिङाव दासो बानायगासिनो आलासि दोनग्रा बेडरुम माबा माबि साफा खालामगासिनो जों दसे क'क्राझार बेरायहैनानै जों कुसुगाव फिन फैफिनबाय नेदो हमला केमेरा नै लोगोफोर क'क्राझार कुसुगावनि सुइस गेट दैयाव दुगैनोसै जों दसे दायो नायलांबाय था गथ'फ्रा दुगैगासिनो हनै क'क्राझार बड'लेण्ड एरिया कुसुगाव ये ओभार ब्रिज सुइस गेट जोंबो दुगैनि र' Oi, sani bay slay bulay. Oi, sani bay slay bu. क'क्राझार कुसुगाव ओभार ब्रिज नै मेन र'डआ ओइजा ओमफ्राय ओरै फैयो दालाङा दै लाखिग्रा सुइस गेट बे ओरै थाङो आरो ओरै जाहार जाखायो ओमफ्राय कुसुगावनि बेजोंनो दुब्लिजों लागोन नै ओरैजा माइ गायनो दै लाङो आरो बिसोरो बिथिं ओरैजा नै ओरै गामिजों ओरै थाङो ओमफ्राय